आयो जोंना सनालिया अन्थाव बाथाव बेदर जानो लुगैबायनो नै मोनजायैयानो सप्तासेसोनि बारा जाबायना सनालि जानो लुगैदों दा जानो लुगैदोंनो नै मबाइलाव नायगासिनो दङ सनालिया नै जोंना बार्थडे बया मोनायाव समफाब्रि जागासिनो दं आबैनो ब्लाउस हरफानांगौनो बायनानै सारादुआव लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओरैबायदि गुसु आरोना फुंनिफ्रायनो दिनै थाब दखान खुलिफैदों आङो सान्दुं दुङाखै दिनैबो खुवा खुजोबनाया मैया दाख्लैनिफ्रायनो 4 daysसो जाबाय आरोना सान्दुं दुङिया दिनैबो सान्दुं दुङाखै आरो ओमफ्राय एकदम खुवा गोजाजोब होमबाबो दहायनिफ्राय एसे खारसिनबाय आङो दहायनो फैदोंना ओमफ्राय दखाननि मालारिखौ बोखारखांनानैहाय आङो भिडिअ'सो नायबाय थादोंमोन आरो मबाइलाव ओरैनो बरिंनो गगाबो मोनदों दा खर'बो सादों जादों दा लोगोफोर फैगोन र' लोगोफोर दादियाबो गेलेगासिनो दं दिनै स्कुल गैया दा बन्द' बिनि थाखायनो आरो दा लोगोफोर फैगोन र' लोगोफोर दसे उनावहाय लोगोफोर सान्दुं गैया दै खुवा गोजाजोबसो ओरैबायदि गुसुआनो बोथोराहाय लाइट लगायदां लोगोफोर खोमसिनो थांबाय नै बिहा आंबो ओंखाम जानोसै एसे जाबावनोसै आं थावेल दङ थावेल जाखांबाय बियो ओमफ्राय आंबो ओंखाम ना बेंगा ओंखाम जानोसै आं लोगोफोर टेस्टी टेस्टी सस जाना लाग्रोसै लाब्रा भाजा nih जोंना रेक्सुआ बेरायफैदों बेयावसो थाफैदों होनबाखै नों बबाव थाफैदों सनालिखौ दसे लेखा फरायहोदों ना बे बोरायनाव गुगुनि दङथ' लायदो जाहैदो जाना फैदो आं जाया मबाइल नायनाया नुदों बिदानि मबाइल नायदों रेक्सुआ रेक्सु वाला लगायदो गाबोन मर्निंआव गाबोन ड्रयिं क्लासआनो नङाबा गाबोन ड्रयिं क्लासआनो नङाबा सानफ्रावसो आखिनांगौ ओरैनो थानायाव औ मा हो सिबिलाय गैया लोगोफोर दिनै जेरावबो थांनाय जायासै मार्केटआवबो थाङासै गाबोन मर्निंआव थांनोसै आबैनो ब्लाउस हरफानांगौनो बायनानै सारादुआव गाननो थाखाय गाबोनसो लायनोसै आं दिनै लायनो सोलाबासै बायनानैहाय आङोथ' फुङाव थांनो हास्लाबा गाबोन दस्रा गारगोन ना फन पे পয়সা নাই রে কত টাকা লাগে 100 টাকা পাঠানো লাগে 100 টাকা খালি হ্যাঁ হবে 5 টাকা বেশি দেওয়া লাগবে এরা ভাই পাইছি যা লাগবে स' मानसि फैदोंमोन आरोना लोगोफोर दखानावहाय आङो दिनै थांनाय जायासै मार्केटआवहाय गाबोन मर्निं थांनोसै जों मैगं थाइगं लानानै फैनोसै आं मा होनामोनलाय मा होनो
सारादाव गाननो ब्लाउस जे बिहरदों बेखौ आं गाबोन लायनानै आफानो हरफानोसै आरोना आङोथ' मर्निं थाब सहैयाबो जानो हानाय ना लोगोफोर बेनि थाखायनो आरोना स' दा लोगो मोनफिनगोन र' दै लोगोफोर दखानाव मानसि फैलायगौ आयै जोंना सनालिया अन्थाव बाथाव बेदर जानो लुगैबायनो नै मोनजायैयानो सप्तासेसोनि बारा जाबायना सनालि जानो लुगैदों दा जानो लुगैदोंनो नै मबाइलाव नायगासिनो दङ सनालिया बेदर जानो लुगैनो हालानो सनालिया खदै गजोब्बायनो लुगैदों खदै गलायलायसिगोन दा मबाइलाव थल्ल'नो हा सनालि खदै गवाखै खदै वाव स्टार फिसबावसो वाव अक्ट'पाससो जायैया गोबाव जाबायना जानो लुगैदोंनो मबाइलाव नायगासिनो दङ गावसिनि कार्टुनखौ जारलासो सनालिजों मा जाबावनोसै आंबो जि जानो लुगैदों मम' चावमिन गाबोन जागोन र' मोनायावसो मोनजागोन ना नै जोंना बार्थडे बया मोनायाव समफाब्रि जागासिनो दं ओइ बार्थडे बय बार्थडे बय स' लोगोफोर मोनानि दायो 12ता बारबाय दै ओमफ्राय 24 तारिख हाबबायना आंनि हासबेन्डनि जोनोम सान आरोना दिनैनि दिनावहाय बेखौनो बार्थडे उइस खालामदोंमोन आङो एकदम दहायनिफ्रायनो जागासिनो आरोना लोगोफोर मा होनबावनो फैनानै ओंखाम जाफैबाय माबाय थाब उन्दुवाखै आं फैसा हिसाब खालामबाय गाव मबाइल नायबाय दसे आंबो मबाइल नायबाय बिदिनो 12ता जाबाय आरोना ओमफ्राय आंथ' बार्थडे उइस खालामबाय गावहाथ' बागदावलायदों खोमा आं बार्थडे उइस खालामनायखौ हा बागदावना बागदावाखै गाव पात्ताबो गैलायलाय आरो दा आं स्टेटास दोनदोंमोन नालाय स' ओमफ्रायो जों बाहेरायाव थांनानैहाय दा फैबाय आरो ओमफ्राय एकदम माने जागासिनो दं मा नागिरनानै जागासिनो दं ओमफ्रायनो केक जाबाय बन जाबाय आरो समफाब्रि जाबावबाय खमलाबो जादों घुगनिबो जादों बुदा मोननैसो दंबावो बेखौ बावबाय आङो सिंग्राबो जादोंनो आं मिथिला जों नानिजों आंजों ब्रेड जादों दहायो आरोना देन्जार जाखाबाय आरोना लोगोफोर स' बिदिब्ला लोगोफोर उन्दुनोसै दै दायो बहुद टाइम जाबाय आरोना गाबोन मर्निंआवबो आङो बाजार थांनांगौ एसे खरसा लायनांगौ आरोना ओंख्रि गैया गाबोनो ओमफ्राय मोनानिफ्राय बेदर मोनजासिगोन नालाय बेदर लायनानै दोनफैगासिनो दं आरोना आंखौ ओरैनोथ' आं फोराननो टाइम मोननाय नङा लोगोफोर लाबोनानै फ्रिजाव सोनानै दोननांगोन बा संनानै दोननांगोन आङो खिन्थु मोनाबासो मोनजागोन दै मानो होनब्ला बेलासियावसो दसा गारगोन होनदों नालाय खयथायाव माबायो फन हरनानै सोंहरनांगोन आरोना ओमफ्राय ब्लाउसबो लाबोफानांगौ गाबोन आबैनो हरनो थाखाय आरोना white कालारनि स' बिदिब्ला गुड नाइट लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार